हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव डिएमनि आन्दाराव गोदान साख्रि ग्रेड 4 ओंखारदों डिटेल्सआ फैजोब्बाय स' बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोननो बेनि सायाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों 8 पासनिफ्राय बेसेबांसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना दाखालिनि बादि गासिबो हाजोबगोन ना हाजोबला बेनि सायाव लेटेस्ट आपडेट फैबाय स' नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालाम बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनो होननानै दा जों गिबियाव नायगोन बेखायनो जों ग्रेड 4 खौ नायग्रोसिगोन जाहाथे बयबो क्लियार जायो दा नोंथांमोननिया पोस्टिं जागोन क'क्राझार नगाव धुब्रि एन्ड नोंथांमोना मोनदों माखासे नलबारि स' बे मोनब्रैयाव नोंथांमोना ग्रेड 4 आव साख्रियाव अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन बे जाबाय डेटआ 7 फेब्रुवारि आरो लास्ट डेटआ 22 सिम थागोन थ' वेबसाइटआ लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ स' नोंथांमोना नाय बिनिफ्राय जिके भिडिअबो नाय हेल्थनि एग्जामनि थाखाय आं नोंथांमोननि भिडिअनि लिंकखौहाय होजोबगोन स' बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिजोबगोन आरो दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायफ्रा हानाय एसेबां साबस्क्राइब खालाम मानोना 100K फैगासिनो दङ लोगोफोर 100K फैगासिनो दङ स' बिनिफ्राय जोङो सेलारिखौ नायोब्ला 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम मोनो ग्रेड 4 लेभेलाव आरोबाव बारायबावनानै ग्रेड 5 थायो गाव गावबागाव साख्रियाव बेनो जाबाय 3,900 जेब्ला साख्रि मोनगोन नोंथांमोना 20,000निफ्राय जागायनानै बारा मोननो हायो सेलारिखौहाय स' बिनिफ्राय बेयाव बिदों नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम 8 पास स' नोंथांमोना जायफ्रा क्लास 8 पास जाना थाबाय क्लास 8 पास 9 पास 10 पास नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बेनो जाबाय ग्रेड 4 पस्टआव स' बेयाव नोंथांमोना गोबां पस्ट मोनदों एटेन्डेन्ट मोनदों पियन मोनदों चकिदार मोनदों स' बेखौ नोंथांमोना नायना लादो स्क्रिनावहाय स' बिनिफ्राय दानिया बाथ्राया जाबाय बेयाव बेसेबांसिम फरायनाया एप्लाइ खालामनो हागोननो स' बेयाव रोखा लिरखाबाय नै बेनो जाबाय मेक्सिमाम एलिजिबिलिटि क्वालिफिकेशन सेल बि HS पास डेट मिन्स 12 पाससिम हागोन स' बिनिफ्राय मोनसे खोथा लिरबावदों पासनि बाराबा स' बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया डेट मिन्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान क्राइटेरिया फैबाय दाखालि गोबां एग्जाम लिरदों दाखालिना आलदा एबारना आलदा दाखालिना मोनजोबगोन नाथाय बे जाबाय नोंथांमोना 8 पासनिफ्राय 12 सिमल' हागोन डेट मिन्स नोंथांमोना डिग्री पास जाहानाय नङा बेनिफ्राय मोनसे कन्डिसन जुदि नोंथाङा डिग्री पास जायाखै फरायगासिनो दङ सेमिस्टार फरायगासिनो दङ ना अब्लाबो नोङो एप्लाइ खालामनो हायो नोङो इलिजिबोल नाथाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंहा डिग्री पास दङबा नोङो एप्लाइ खालामनो हाया बे पस्टआव स' बुजिबाय नोंथांमोना बे डिटेल्सखौहाय दा बाथ्राया जाबाय नोंथांमोना क्लियार जाबाय 8 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिमल' बे पस्टआव हायो 8 पास 10 पास HS पास हाजोबगोन स' बिनिफ्राय डिटेल्सखौ नायनोसै दानिया जोंहा माखासे भेकेन्सि दा भेकेन्सि होनोब्ला बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों स' बेनो जाबाय नै जोंहा धुब्रि मेडिकेल कलेजाव दङ STPआव 7 दङ आनरिजार्भआव नोंथांमोना मोन्दों बेनो जाबाय जोंहा आनरिजार्भआव 25 गासै 48 भेकेन्सि 48 भेकेन्सि बेयाव दङ नाथाय गासैखौबो टटेल लानानै मोनब्रैजों 657 स' बिनिफ्राय नेक्स्टआव बे जाबाय नगावनि थाखाय STPआव दङ 20 स' आनरिजार्भआव 104 गासै 203 दङ टटेल बे मेडिकेल कलेजाव स' बिनिफ्राय क'क्राझार BTCआव नायोब्ला नोंथांमोना मोन्दों STPआ 20 आनरिजार्भआव 104 गासैखौबो लानानै 203 भेकेन्सि बेयावबो दङ बिनिफ्राय मोजां बाथ्राया PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो इलिजिबोल जायो स' बिनिफ्राय लास्टआव दङ नलबारि मेडिकेल कलेज अके बेयावबो STआव दङ STPआव दङ बेयावबो 20 स' बिनिफ्राय STPआव 20 STHआवहाय 10 दङ आरो आनरिजार्भआव 104 दङ स' बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेनो जाबाय मिथिखाबाय 8 पासनिफ्रायनो हागोन स' बिनिफ्राय बैसोआ 18निफ्रायनो हागोन 18निफ्राय नर्मेलावहाय 40 इयार्स नाथाय STPआ जाहैबाय 45 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो डकुमेन्टसा मा नांगौ नोंथांमोना गाबोन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैयोब्ला आं नोंथांमोननो लाना फैसिगोन गासैबो डिटेल्सखौहाय स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेट DMनि आन्दाराव गोदान साख्रि ग्रेड 4